खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दिनै समबार बारायनि गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय जासिहरनाय थाबाय। मैया आंनि देहानि उसुबिदानि जुनैहाय आङो माखासे रादाबखौ लाबोनो हायाखै। दिनै आं नोंथांमोननि थाखाय मोननैसो खौरांखौ लानानै फैबाय। अन्नानै रादाबखौ जोबजासे खोनासंलां। गाहाय रादाबाव दं मोनसे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। जोंनि बिटिआर ओनसोलनि चिरां जिल्लानि आमथेखा गामियावहाय सिनाय मोनै दुथां हान्जाफोरा AK-47 गावग्लुंलाबायनानै अनिल ईश्वरी 55 बोसोरनि सुबुंखौ गावनानै गालांदों। बे गोब्राबथार जखम थासारियाव दङमोन। बेखौहाय गोब्राबथार जखम थासारियावहाय बङाइगावनि लवार आसाम हस्पिटालावहाय लांनानै फाहामथाय हैबाय। दा डक्टरनि फोसावनाय बायदिब्ला आउट अफ डेन्जारेस होननानै बिथाङा फोसावनानै होबाय एबा बिथाङा हामसिगोन होननानै डक्टरा फोसावनानै होबाय। मोनसे गोनांथि खौरां। सिकिउरिटि प्रिन्टिं एन्ड मिट कर्परेसन अफ इन्डिया मोनसे गोनांथि फोसावदों। RBI रिजार्भ अफ इन्डियानि बिथोन बायदियै सोरखारजों लोगोसे सावरायनानै महात्मा गान्धीनि सावगारिनि अनगायैबो आब्दुल कालाम आरो रबीन्द्रनाथ ठाकुरनि सावगारिखौबो होफानाय जासिगोन होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। दा बेखौहाय उननि समावसो जों मिथिनो मोनसिगोन बियो बेसेबां सैथो। आरोबाव जोंनि बिटिआर ओनसोलावनो मोनसे दुखुनांथाव खौरांबाव। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरि ओनसोलनि नाराबारा गामिनि थागिबि सुनिल मण्डलखौ 52 बोसोरनि सुबुंखौहाय मैया थांनाय हरनि 8:30 रिंगासो समावहाय दखानाव थाबाय थानाय समावनो बेखौहाय सिनाय मोनि उदखारिफ्रा गुलि गावनानै गोब्राबथार जखम खालामनानै गालाङो। बेखौ दा बङाइगाव लवार हस्पिटालावहाय लांनानै फाहामथाय होगासिनो दङ। बिटिआर सरकारनि EM राकेश ब्रह्मनि बुंनाय बायदिब्ला बिथाङा UPPL हान्जानिफ्राय नागारगोन जुदि 3 दाननि गेजेरावनो हानि जेंनाखौ फोजोबनानै होनो हायाब्ला आरो UPPL हान्जाया रायजो राजाफोरनि थाखाय जौगानायनि हाबाखौ जुदि मावनो हायाब्ला बिथाङा UPPL हान्जानिफ्राय एबा पलिटिकेल हान्जानिफ्राय नागारगोन होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों। BPF हान्जानि दुर्गा दास बर'नि बुंनाय बायदिब्ला बिटिआरआवहाय BPF हान्जाया सरकार दानो थाखाय रेडि। MCLनि थाखाय आंखाल गैया, नाथाय आसामनि गिबि मन्थ्रिनि हेफाजाब नांगौ। बिथाङा हेफाजाब होब्लानो जोङो गोदानै सरकार गाबोननि गेजेरावनो दानो हायो होननानै बिथाङा फोरमायदों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबनायसिम खोनासंनायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर थाबाय। जै बर' हारिनि जै।